लोगोफोर बरबरि आन्चलिक बाथौ फुजा बरबरि स' फाइनालि लोगोफोर नोंथांमोन एसे भिडिअ बानायनानै देखायनाय आरोना बिराद मानसि दं लोगोफोर खुलुमबाय जय फाइसर बोराय बाथौ गुड जौ जुवा बन्द अके बरिया थेंक इउ स' लोगोफोर बेरायगासिनो दं आरोना बेरायगासिनो दं लोगोफोर बाथौनि फ्लेग गाइस जय फाइसर बोराय बाथौ जय गाइस नै मा बानायगासिनो फट' खेबगासिनो नै मजा मेलायानो मेला लोगोफोर मा नायनो धर्मस्थिनि अ गाइस हेजालै नै दिस इज बरबरि गाइस अ A few moments later